खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आरो दिनैहाय मागो दमासिनि आंनि यूट्यूब चेनेलनिफ्राय आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गेदेरनो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो आंनि उन्दैफोरनो आंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बे मागो फोरबोखौहाय मोजाङै मोजां जायै लोङै बिदाय हरनो हागोन होननानै मिजिंथिबाय। तो आंनि यूट्यूब चेनेल नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खेबसेयैनो आंनि चेनेलनि गेजेरजों बरायबाय आरो मागो दमासि फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। फैबाय थानाय समा जाहाथे बयनिसिमबो मोजाङै मोजां बारलांनो हाथों बेखौनो आफा आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। आरो दिनैहाय बयबो गासिबो हयथ' जायाबो जानो हागौ मागो माने मा होनो भेलागुर बिदि बेलागुर सावनाय बा बेलागुर बिदि फोथारावहाय ओंखाम जानाय बयबो जायाबो जानो हागौ। तो जायफोरा जायो मोजाङै जादो आरो जायाबाबोथ' बयबो न'आवनो मोजाङै खानाया गपस जाखायो नङा होमबा। तो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो दिनैहाय आंनि यूट्यूब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायबाय। तो बाय बाय।